खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग टिउसनाव नोंथांखौ फिन खेबसे बरायबावबाय सबायमा जिउ जिउ भगवान नाय महर लान सोनाफोर दाम गैयिनिफ्राय ब्लग्सखौ फुरा जोस नायलांबानो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बेनिफ्राय जोङो लालियाफारानिफ्राय क'क्राझारसिम दिनै न' मेजिक न' टेजिक स्कुटिजोंनो साब्रैजों जाबनाय फैबाय आरोना सोनाफोर नायदो जोंनि हालोदखौ फुरा मजा आरोना दिनै थान्दा थान्दा बार आंजों बाजादों बाबाजों बाथाबदों ना जिया ओमफ्राय आंनावसो मा जागोन बायदि बाथाबदों जोंनाव बारा लाखिनाय नङा दा अखा हाबाथाय दिगदार जागोन बोथोरा बारा स्रां स्रां नङा आरोना दे आं गैला गया खेरखामुरिनोहाय आं दिनैसो नायफेरदों आरोना बे बाजार बे जायगानि नामखौ फिसा बाजार जायो आरो थ' दा अखा हाबा मुस्किल जागोन बा गावसोरसो गयाबो गावहाल' क्लेब जानानै फैबाय ओमफ्राय आहा गैला मा मानसि हा मा नांगौ जानो दे खेवना जादो क'क्राझार नांबाय नालाय नै माइ गायनाया नुहांबाय आरोना बिसोर जाहैबाय बोरि नालाय दैज्लांनि माइ गायग्रा जायगा सोमखोर सोमखोर माइ गायनाय नुलायबाय आयै नै बेस्रा बिदानो मेथाइखौ हरदों आंनि फिसाया बाबा नै मेथाइखौ हरदों आगैया मेथाइ हरदों आयै सना राननानै जानांगौ मिन्थिथारगौ आंनि फिसाया आयै लोखि थाइबानिसो नामा मादि हरदों नुदों बाबा गाव जायाखैनो आगैया गाव जालायलायाखै बिदानोसो हरग्रोलायो जादो मा जा आदाना गैया नामा ओंखायनो नों हरदों हरबाय नों मा दे जा बेखौ नोंहा थाइबानिखौनो बिसिनो मोननि रागा जोंबाय थायो खुसिरायाबो गैसनथारा नालाय नाराबारि मोनबाय माबे मोनफैबाय सनाफोर जेने थेने अखा हायाखसै आरोना अखा लोगो मोनाखसै दोमैलुलुनो मोनफैबाय बारहावाखौनो दुंखाव आलदा मोनखायो हाबफैबाथाय टाउन हाबफैबाय होनबाथाय आरो ओरै ओंखारलांबाय होनबाथाय ससेनिफ्राय एकदम सान्थि थान्दा मोनलांखायो दुंखाव मोनहांबायानो फाइनालि सफैबाय जोङो जेने थेने रुमाव आरोना आयंमोनालाय मानो गैया जानांगौ बाय थांनांगौ बांद्राय अखा हायाखैदां नै माथो दैफ्रानो जिबिया बारा अखा हायाखैना ए देहा मोदोम हाद्दि हारा बिगुर बायग्लिबोजोब्बाय आरोना आथिं आखाइ रुवायबोजोब्बाय आङो विंगारजोंसो फैनो ओंखारदोंमोनबो आरोना ओमफ्राय थ'दो बिदिनो ज' थांसै होननानै लेंबाय नालाय आरो माथो आंबो खस्थ' नांगौबा हारा हादि बायग्लिथोंसै होननानै फैफाबाय आरोना बेजोंनो हरै जुबु दुथुर बुथुमनानै दोनबोबाय एबार हरै जुबु दुथुर बोस्रांदोलाय हे प्रभु का जिन्दगी है मेरी का हाल बा होननायसो जानोसै सिबस्रां बुस्रिस्रां ओमफ्राय नै गांसेबाव बेबो गोदानसो आरोना सनाफोर दाखालि गांसेयाहायथ' लालिफारायाव बुहैबायमोन ओमफ्राय नै दिनै गांसेखौ स्राय बनानै दिनैबो बे बेसेन हाथराव फार्स्ट टाइम मोनजोबगोन आरोना सनाफोर आङो आसि मानो बिदि बुङो सोरबा इउटुब चेनेलनि बुंनायफोरखौ सोलोंबाय थायो बियो गोदाव सोराव आंखौ मिनिहोबाय थायो आसि घन्टानि उनाव जोङो न'फोरखौ साफ साफाय खालामनानै लानो हाबायमोन बिसिनाफोराबो स्राय बनानै लाबाय फिफा सिबाय कलकातानिफ्राय लाबोनाय बग्राया मोजां सुन्दरखौनो लाबोनो रोंमारदों न'आव दाख्लै गांसे बनाया ओमफ्राय नैबे आरोना फार्स्टआव ब्लग्सआव खिथाखादोंमोन मा लाबोदों होननानै नै ग्लोम मोजां जादों आरोना ओमफ्राय आंहा दाना उन्दै गोनांखायनो इलाबा जिङाव लबार गोनांखौसो मोजां मोनग्रा जाबाय आरोना ख्रोब ख्राब बनानै एकदम दोननो माने खुनु जुब्रु जाब्रा जाया आरो आंना नो टेनसनसो ओमफ्राय बेखौबा दा गथ'फ्रा गाग्लु गाग्ला गेलेगोन
बुज्रुं बुज्रां जागोन आरोना बेखौ बिमाफ्रासो मिन्थिसिगौ फोसाबखांदोंबाबो लाब गैया नै फिसाजोआ ओमफ्राय लखबबावबाय दानिसो बिदैया खनसे सोदोंमोन ना बाबा आरो लखबबावबाय बिदिनो आंना अबस्थाया आरोना ओमफ्राय एकदम बैसांसिं थैसांसिं सब सिबजोब्बाय ओमफ्राय गरम फुजोब्बाय जास्ट आथिं आखाइल' सुबाय ड्रेसबो गानस्लायला सनाफोर आरो ओंखारफिननो थाखाय जोङो थैयारि जाबाय आरोना मोनसे जायगायावहाय बिथां थानायावनो एसे ओंखारखायाबाबो जाया आं ओमफ्राय दोखो दोखो मेंनायखाय लेथ्रा मोननायखाय थाङाबो होनबायमोन दानो फैगोन र' थांनानै फैगोन होनबाय थायो आरोना अननो ओंखारो आं बिदि खेसे खेसे होनबाय थाबा मेंनाय देहाखौ दोननानै नोङाबाथ' फाग्ला नोङो धुब्रिनिफ्राय बा न'निफ्राय बानानै फैनाय धुब्रि लालियाफारानिफ्राय क'क्राझारसिम गथ'खौ बानानै ओमफ्राय जिरायनोथ' जायगा गैयाना मोजाङै बे आंनि फाफ्लियावनो प्रेसार आरोना एसे फेन्दायाव जिरायदों बे आंनिनो फेन्दायाव जिरायनाय आरो फिसाजोआ स' बिराद खस्थ' मोनबोदों नालाय ओमफ्राय आरो फैनानैबोथ' रेस्ट गैया जोबोद दुथुर खामानि अब्लाबो ओमफ्राय बिथाङा लेंनाय हिसाबै जेसे ओंखारलांबावनोसै आरो सनाफोरना नै नावनो नाव फाफ्लिया खिन्थु दाबो गासिगोन आंना हाथा लाबाय ओमफ्राय अखाया दोमैनाय नालाय ओमफ्राय दिमागावबो फैबाय बिथां थासान्दियावल'सो बिदि जमा जमा बेरायनो मोनो बिथां थांबालाय बहा मोननो थफाखादो जबा होननानै एकदम आंबो गोसोखौ गोरा खालामबाय औ ओमफ्राय ट्रेननि खाथियावनो बहायफैबाय जोङो बिमा फिसा साथामजों गावहा मैगं लायबाय साइडआव नायदो सनाफोर माने बिराद ओंखाम उखैदों बिराद गोबाव जाबाय आरोना बिफाखौ गारनानै आरोना बिफाया जाखाया बिदिखौ माने एखमबा साखाथि मोनबा साम'से एसे जायो ओमफ्राय जाया ओरैबादि सान्थि गैया जानायाव माने फिसाजोजों आरोना दासो जास्ट बिफाया मैगं लानानै फैनानै लानानै थांबाय आरो ओमफ्रायसो सान्थि मोनजाबाय नै बिनि साइड दैमानावनो आंबो मोनजाफायो आरोना बिफाखौ गारनानै जा अन्थाव बाथाव जाबाय आं गावहानो जायाबा आरो आइसक्रिम लाबोबाय नोङो बेयावनो थाखादो दा आगैया होनाय नङा आइसक्रिम लाबावबायसो बियो जानायानो जाखाया दखानावहाय अयथासार जुनैनो दा लाग्रा थानायखायसो जाखादों आं गोजां बोथोरावसो मोजांलै सुबा लोंनो गुंग्रासो गलायलांबाय बाबा एसे हरना बेजों हर एसे आइसक्रिमानो जि गोरासो जानानै दङदां आयौ लाथा खाफबजोबनाय थैखादो सरना आं जायाखैना आइसक्रिम लायाखैना फिसाफोरनिखौ साइड जाखोमाना होनांबाय सौफैबायबो सनाफोर जोङो जायै लोङो उदैया थोन थोन जाना फैबाय फिसालाजों आंजों बिफायाथ' जायासै होननो सिबाय जेबो बिथर लानानै फैदों नै मैथाजों जानोनो ओमफ्राय दहायसो न'आवहाय सबायजों नाजों जानानै फैबायना ओंखायनो नाबो लायाखिसै लाबालाय गोथाव संना होनोसैमोन आङो बेखिनियानो लाबोबाय दालि एसे आरोना 8:30 जालायबाय सनाफोर आरोना बिदिनो जोंना बिथां फैबाथाय लेले जायो बिमा फिसाबाथ' लावसिगौसोमोन आरोना जोङो दा जेबो एनार्जि गैखाला आंनाव गामियावबो नायथिंबायबाबो थास' बिबारखौनो मोनथारासै नालाय बाल ओंखायनो बायखुमानानैसो जानांसिगोन आरोना गामिनिफ्राय फैदोंबाबो थास' बिबारखौनो जाहोनो हायासै आं बिथांनो नायथिंबायदोंमोनबो आङो दाखालि लामा सेर सेर गैयाबा माखौ खालामनानै होनो आरोना मुथानै थास' बिबारानो नै माबा सामसनैल' जालांबाय आरोना 15 थाखा लायबावसो जाहैदों मोनसेयाव ना मोननैजों 30 मैथाजोंसो एकदम एसे ग्लेब जासिगोन आरो मनिपुरि नाफामखौ होगोन आरोना एसे ओमफ्राय आंना आनमल रतनफ्रा उन्दुलांबाय नै दा बावैसो फुथुजोब्बाय आङो बिफा लाबोनाय बिसास हादर गोदानाव गोदो उन्दुलांबाय ओंखाम जाला आरो बिसोरो बेहाथ' चावमिन जानानै उदै बुंखाबाय आरो इयाव थालिर जानानै उदै बुंखाबाय हाला बिसोरो गथ'फोरखौसो बुंदों आंनाबो उदैया जायगा गैया आरोना थेवबाबो सासे हारसिं जायोना दानिखौ फुथुनाय फावैनो एसे टेनथ'लायबायसो आरोना आङो ओमफ्राय सोरबा भिडिअ एसेबो नायबाय आङो
दाथ' टावार गोनाङाव फैबाय नालाय नायलांबाय थानोसै सिन्था खालामनांला नायबाय खनसेनो मोननै मोनथाम भिडिअ नायनोसै आं बहुद टाइम होनांसिगोन आरोना लोगोफोरनि भिडिअ हगारना नायनो थाखायनो मानो होनबा आं न'आव थानानै नायफिननाय जाथाराखै नोंथांमोनाथ' आंनि भिडिअखौ नायबाय थादोंआनो टावार गैयाबा मा खालामनो जायो आरोना एबार सिन्था खालामनांला सनाफोर आंबो नायनोसै जाखांबाय लोंखांबाय सनाफोरना दासो दिनै बिराद हर थौबाय आरोखि ना दोखो दोखो मेंनायबो मोनबाय 11:30 जाबाय नै ओंखामखौथ' आं एसेल' जाबाय थास' बिबारजोंहाय बिथाङाबो बांद्राय जायाखिसै आंहाथ' उखैखायाखैनो उदैयानो थुम थुमखा नालाय अब्लाबो बिथांजों लोगोसे एसे जाफाबाय आङो उन्दैफ्राबो उन्दुजोब्बाय जखन ओमफ्राय दहायथ' न'आव दुगैबोआखै आङो लुखुर लाखार बेहायबो मावनाय लेथेर फेथेर अखा सिजानाय मानाय मानो होनबा रुमाव फैनानै एकदम खामानि गाले गुजाय थाखागोन नालाय बेनिखायनो आङो दुगैखायाखैमोन आरो नै दासो 11:30आवसो दुगैबाय आरोना दुगैयाबा उन्दुनो हानाय नङा माने ओरैबायदि लेथ्रा मोनगासिनो दङ आरोना बेसिबां 1 घन्टासो स्कुटियाव गाखोनानै गथ' बानानै लोबोर बोर जिरायनानै फैनायाबो साधारन नङा फाफ्लि थाफ्लि एकदम फुरा बदन दर्दसो आरोना सोरनाफोर ओंखायनो आं बारा एकदम एनार्जि लेस जाबाय दिनैहाय जै बिसिनायाव गोलैबाय माने आंखौ बुद्रुनानै गारहैबाबो माने आं पात्ता मोननाय नंला खोमा आरोना ओमफ्राय बिमा मानसिफ्रा बेबायदि नङा हाजार मेंनानै उन्दुबाबो उन्दैफ्रा सिखारबानो नों सिखारफानांगौ जाखायो आरोना बेनिफ्राय आरो भिडिअखौ मालाय माथो देखायबावनो जेबोआनो देखायनो हायाखिसै आङो क'क्राझाराव फैथ'फिनबाय बेखिनिखौनो देखायनाय जाबाय आरोना बेखिनिखौनो शेयार खालामबाय नोंथांमोनजोंहाय बेनिफ्राय आरो जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फरायनो लांबाय आं गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आं बिराद बिथांनि कलकातानिफ्राय लाबोनाय बिसना सिटखौ बखाबाय नालाय आंबो गोदो थिगसे उन्दुलांनोसै आरोना